sarangnaini uthina khase megi jalaibai megi uthinaini sarangnaini megi jalaibai betaya ha ma gas lain tangnai nonge karla nang gas lain bah karla ra gas lain tangnai do गारि दिउनायखौ नायना हरबाय थायो थिं बेसांसो उदावगोन नायबाय थासो Halo लोगोफोर नैलै नमा न'निफ्राय जोख्रांना हरना हरजाबाय आं दा बुरिया इयाव माबा थालाय खालामदो लाखै लाखै इयाव स्टन लगायगोन आरो एर'प्लेन नुनाय बेराखौबो लाखै लाखै इयाव माबा इटा गाथाय खालामगोन इटा गाथनि खालामगोन उनाव इनि खासेखौ जोख्रांनानै इयाव आखाम संनो दां बाहेराव दोना हरजाबाय ऐसे बोलता है ऐसे बोलता है ओइ नै खासेया एकदम लाइटआबो आंनिया नाय बरिया लाइट है इनि साइडथि बिराद खतरनाक जोंदो लाइटआ सनलाइट है इनि पकरी दखान क्या दुकान गाबोननिफ्राय पकरी दखान होनसै हाँ पकरी दखान इयाव नाखाम संबाय लोगोफोर जा बिराद गोथाव जायोलै गोदो बाहेराव संबा एकदम खद जासै इनिखाय बाहेराव संदो आरो मा मा संदो अनला खारै दाउ बेदर वाव बहुत सुंदर दे आं इथि बाला लागा नांनोले बार थालांलायगोन खामानिया आया अनला खारै सेफ्लेना दालि माबाखौ इदिनो सेफ्लेनानै होग्रोनांगौ आरो सोमनो रेबो आरो मोनिया अनला खारै सौनि अनला खारै गोथाव जागोन खान्थाया लांथारना थाबाय माबा दोनदो खोल्ला दोनदो गारनानै र' ओइ बे दाबिना दे बुस्थुआ दाबिना दे गावआ मान गारि मान गाथों गाथों थिखांदो बे मान उजान अन्थाइ बे जादो दासो गावदो इनि फैसा लागोन मानि लरानिबो नैखौ जानिसो इयो जानिसो नाया tinggi sobean Coba deh. नोङो सुनानै बे माबाया गाहाम मोननैनिसो माबे इनि उसिला दोङो ओइनि माबाया मोननैया मा माबाया लबदा कुकारनिया लबद लामनो होनलाय थालाय लबरखौ बख'बाय थानाङालै बख'नाङाथ'नो बख'खाया ओजानिखौ आंनि दा खदाय बख'यो बख'ना लबरखौ जाबाय आंनिसै बिदि जाबा जागोन आंबो न' सिंनिफ्राय माने बालाव खारदों नामा बाला मोजां न'निफ्राय लेथ्रा जायो मैं 500 रुपया का भारागोन दे मा खालामसो दैखौलाय बे जाबाय आइनि उसुरगा आगोलाव आइनि हाबायाव बेखौ आइया गिफ्ट मोन्दोंमोन आरो सोर होनायनो आबैया होदो मामा होदो आरो आगोलाव मोननाय खिन्थु बे बुस्थुआ पुराना जानायसे गाजोलफोरासो हामा जादो दै कादा एकवानो जायाखै कादा माबानि खालनि बाबाया बुंबाय बेखौ गारनो थाखाय नाथाय आं बेखौ गारा दा मानोना बेखौ आङो रेनोवेशन खालामगोन दा रिपेयार खालामगोन बे आरो बहुत दिन थांबावगोन जेबोआनो जायाखै खालि गाजोलाल'सो गाज्रि जादो गाजोला आयरन नांनानै गाजोला मामार जाबाय आरो जानानै गाज्रि जादो आरो बाखि बेथ' जेबोआनो जायाखै बेखौ गारा बे जाबाय आइनि उसुरगा वाव कादा जेबो जामाराखै न मा जालाबायनो वाव थ' लोगोफोर आंनियाव नैलै बायथलिबो गैया नै आङो इदिनो काटिं खालामजोब्बाय सेखादों खालामजोब्बाय आरो कारपेन्टार नङा आरो कारपेन्टारनि आइटेम्सफोरा गैया बेनिखायनो होबाय बेफोरजोंनो साला
बिराद रोंमारनाय जाबायलां मानसिया गावखौनो रोंसोनायदि मोननाय जाबाय बाहाय रोंनायखौनो बिराद रोंखानाय जाबाय बापरे बाप कारपेन्टाराबो रोङा बिदि बाबाया गारावनो होदोंमोन आरो बेखौ आइ दावाना फिसाया बाहेरथिं अखना थाफायबाय बेसेरि थां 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 बिमाया गाखराव सोदो नै गथ'आ फैना थाफैनायखाय बाहेरथिं फुल'नो फैना थादोंमोन आरो इस्राम नुदोंना जानवरफोराबो एसेबां अनो गथ'फोरखौ बापरे बाप ओंखाम जादो फुथलाबो जादो बे मिस्ट्रि जादो जों दा जागोन ले रुनाय गय मा रुनाय गय आं नुफेराखैमोन बुस्थु बिलाय होननानैहाय ओमफ्राय उनाव रुदो होननानै बुंबाय गोरलैखौनो रुखायो नामा गोरलैखौनो रुयो गोरलैसिना गाहामनो रुनो आरो गाराफोरा एसेबां मोजां नङा जांगाब जानो गाहाम आरो सेवग्लिजोब्बाय रुफ्लेजोबनाय आंबाय बा इयो बरायसोमोन जागौमोन अबे रानाय इयो खन्थाइ होनो होननानै दोन्दोंमोन ना बेखौ आरो वालखौथ' बथ'नाय जानाय नङा होननानै दाना होनना थाबाय थादों जेथिया नौ होनखांना दाननानै दोनगोन होननानै बुंदोंमोन न'आ आरो थबनो जानो हाबायना नौ आरामसे थागोन কোনটো ডাঙৰটো লাগে এই তলৰটো আৰু নাই নেকি আৰু লাগে পচন্দ যাৱা নাই তো ना सालायना लानाय दे नामा फेस्लास्ला मोजांसो दं बाय आरो बाय माबा नांबावगौमोन आरो गोदोरबाव गोदोर नङालै बाय नैबेरै गुवार गोथौ दाराय बेखौ लाखियो होनबा है फिसा होननाय नङा मानसि बुरजानि फिसा दोनखायोना मानसि बुरजानि माबा मानसि बुरजा एसेबां फैयो खमायाव नांगौ जाया आरो दा इसोरनो अबे नैबे जागोन जंसन नैबे जागोन जानायालाय ओइ हागो लेके आओ ये खेलने का थोड़ी है केमान थरसि केमान किलो 380 টাকা কেজি না পিস 380 বলে কোনটো কেজি না না পিস এগুলো পিস এটা আপনার দাম কম হবে এইটো কি আমাৰ ওজন সিস্টেম ন এটো ওজন সিস্টেম নহয় এটো নহয় আপোনাৰ বাল্টিং নহয় কাঁহিবাতি নহয় যেটো আহে তেতিয়াহ'লে আমাৰতো ওজন সিস্টেম যাব ভাঙাটি ওজন যাব হে ভাঙা ওজন আছে ভাঙাটি सायाव कुकार बायनाय दोङो बेखौ सालायनानै एफा मारै जालांबाय बेखौ सालायनानै फिस्लाखौ लाखिगोन आरो माइरं सुनाय नैलाय लोगोफोर माबाखौ पुराना कुकारखौ हरनो नांदिया एसे खमावनो मोनबाय आरो ना 230 टाका नामा लाखोन खोबा 230 टाका लाबायनो लोगोफोर दाउदैदो आलु जल बनायदो जा गोथाव इस बाबानि दै नै बारायनि दै नै आंनि दैसे कुटलुनि दैसे आइनि दैसे थ' लोगोफोर दिनै बिबायदिनो थांबाय मिस्ट्रिजों ओमफ्राय आरो न'मा न'खौ खालि खालामबाय दिनै मानो होनबा धालाय खालामदोंमोन आरोना न'मा न'आ जाना बाला गोजामोन आरो बालाखा एकदम माने आथिङाव बाला सिथाब जुना फैनानै आरो न'मा न'आव सेन्देल गाना आरोना थ' ओंखायनो बालाखौ गानो थाङो आरो आथिङाव बालाया फैजोबनानै गते न'आव फैफाजोबो आरो ओंखायनो एसे धालाय खालामना लादो मोजांद्राय खालामाखै आरोना ओरैनो एसे टेम्परारि खालामना दोनदों मानो होनबा उनाव आरो खालामफिननांगोन थ' बेफोरावनो थांबा आरो नै बाराया जि खस्थ' जादों दिनै एकदम माने 100 बाल्टिं
मस्ला थिखांदो दिनै बाराया 100 बाल्टिं थेमालि नङा बिराद ओलोद जायोना अन्थाइ बाला इफोरो मबाइल नायनानै उरुलांबाय बिदिनो मबाइल ससमा नायनानै उन्दुलाङो इयो आं नै भिडिअ एडिट खालामबाय दोङो थ' थेंक इउ नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायो बिनि थाखायनो बयखौबो गोसोनिफ्राय साबायखर बावहरो ओमफ्राय थेंक इउ दिनैनि भिडिअआ एसेनोसै गुड नाइट बयखौबो